हाग्रामा महिलारी और प्रमोद बड़ोलै चिठी एप चोर बिटिआर केन्द्रिक माने अखमर कथा मैं कोৱা নাই बिटिआर केन्द्रिक आंचलिक राजनीतिक दल मा होनदों र' जों ससे खोनासंफिननि दै गाइसमोन नोंथांमोनाबो ससे खोनासंफिन जोंहा एसामिस निउसाव मा दामदों BPF आरो UPPL नि सायाव आरो लोगोसे एबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारा मा बुंदों मोजां खोनासंफिननि जों ससे दुई नेताक एक करार संकल्प लैছে निखिल बड़ो छात्र सन्थाय एकेখন মঞ্চত বহিবলৈ সাজু BPF আৰু UPPL নেতৃত্ব জুন মাহৰ প্ৰথম সপ্তাহতে মিলিত হ'ব বৈঠকত হাগ্ৰামা মহিলাৰী আৰু প্ৰমোদ বড়োলৈ চিঠি এপ চোৰ बिटिआर केन्द्रिक माने अखमर कथा मैं कोৱা নাই बिटिआर केन्द्रिक आंचलिक राजनीतिक दल गोसोआव दं सोरबाफोर BPF निया गोसोआव दंना UPPL निया गोसोआव दं नोंथांमोना गोसोखांलाय बै समाव मा खालामामोन बिथांमोना ज' जानायनि बर'नि पलिटिक्स मोननायखौ ज' खालामनायनि खोथा बाहोना देखायफ्लानानै खाम्फा बरगयारिखौ मा खालामा गावसिनि UPPL पलिटिक्सआव बोनानै लांदों नङा होमबा BPF निफ्राय थगायनानै थिग बेबो बे बारावबो बिदिनो बिथांमोना मोनसे गिदिर प्लेनिं लादों जानांगौ बेवहाय माने UPPL नि साननायखौ जिथु BPF आ हमदांनो रोङाब्ला बा बुजिनानै लानो रोङाब्ला बे बाराव गिदिर खहा जानो थांगासिनो दं BPF हान्जाया बेखौ हले गोख्रों जानानै थाखा दानिफ्रायनो आच्छा थारमाने एबसुनिफ्राय बा एबसुनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सारनिफ्राय हाग्रामा महिलारी आरो BTR नि CM प्रमोद बर' सार बा जिखुनु बर'नि मोननै पलिटिकेलाबो खौसे जानांगौनि थाखाय बिथाङा मोनसे लेटार हरदों बा लाइजाम हरदों आरोना बिथांमोननो दा बाथ्रायाथ' जोबोर मोजांनि बाथ्रा दिपेन बर'आ बा दिपेन बर' सारा जि सानदों बे बाथ्राया सैथोआनो नाथाय जोंनि बर'नि दैदेनगिरि सानै दं बिथांमोना खौसे जागोन दा बे आरो दा बेनो जोंहा साननांगौ गोनां बाथ्राया फैबाय थानाय नैबे जिथुनाखि फार्स्टनि सप्तायावनो जिथुनाखि जोंनि बर'नि पलिटिकेल मोननैबो ज' जानायनि खोथा सावरायगोन होनदों नाथाय बै समाव जेब्ला हाग्रामा महिलारिया खावलायदोंमोन ज' जानो अब्ला जादोंमोन ना आरो जेब्ला प्रमोद बर' सारा ज' जानो खावलायदोंमोन हाग्रामा महिलारी सारखौ अब्ला ज' जादोंमोन ना जायाखै दा बेखायनो दिनैनि दिनाव आरोबाव हाग्रामा महिलारी सारजों खौसे जानो थाखाय बा मोननै बर'नि पलिटिक्सआ ज' जानो थाखाय खौसे जानो थाखाय UPPL निफ्राय थुलुंगा मोनदों नामा बा खोथा मोनदों नामा जोंहा मानगोनां एबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारा जे ज' जानो थाखाय खावलायदों दा बेबायदि खावलायदोंब्ला थांनाय बाराव जेब्ला खाम्फा बरगयारि बिथाङा BPF दोलोखौ नागारैनि सिगां एबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारमोनहानोथ' बिथांमोनखौ बा पलिटिकेल मोननायखौ खौसे खालामनो बा ज' खालामनो थाखाय खोथा सावरायदोंमोन अब्ला दिनै बिथांमोनहा मा खालामखो खोथा सावरायनानै खाम्फा बरगयारिखौ खोथा सावरायनो थाखाय लानानै गेजेरनि खालामनानै दिनै एबसुनि आफादगिरि बिथांमोना मा खालामखो बा UPPL नि दोलोनि मानसिफ्रा मा खालामखो खाम्फा बरगयारिखौल' थख'नो UPPL हान्जायाव लाना थांनानै जबदान जाहैबाय एबारावबा आरो सोरनि फालालाय सोरखौ लांनो नागिरदों सोरखौ लांनायनि पलिसि खालामदों माबायदि पलिसि खालामदों जेबो हमनो हाया आंनि साननायावथ' दा ओरैबायदिसो सानसै जि समनिफ्राय हाग्रामा महिलारिखौ ओरैबायदि दाय जाबसिनबोगासिनो दङ मोनफ्रोमबो खामानियावनो हाग्रामा महिलारी सारनि आगोलाव जि जानानै थांबाय फुराना केसफोरखौ बोखांफिननो नागिरबाय थायो UPPL नि मानगोनां जोंहा प्रमोद बर' सारा बा दैदेनगिरि प्रमोद बर' सारा BTR नि CM बे हिसाबैथ' आंनि नुहुरनायावथ' माब्लाबाबो गनायथावला नंलासो होननानै आं सानो दा जोंहा सोर मा सानदों निश्चय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर हा आरो भिडिअ ससे दंबावो नोंथांमोना फुरा भाबै खोनासंनानै ला नोंथांमोना किसुमाना खोनाखाबाय जानांगौ बा किसुमाना खोनायाखै जानांगौ आंनि साननाया बेसो बारंबार हाग्रामा महिलारिनि सायाव दाय जाबसिनबाय थानायनि थाखाय बा सिबिआइ इनकुवारि सिबिआइ तदन्त खालामनो गोबांथार खोथा बुंबाय थायो फुराना गोदोनानै थांनाय खोथाफोरखौ रायखांबाय थायो गोजाम खोथाफोरखौ गेसाव खोथाफोरखौ रायखांबाय थायो उल्लेख खालामबाय थायो जत्त' दं होनबा UPPL नि सोद्रोमाफोर दा बेखायनो आंनि नुनायाव ओरैबायदिसो सोरबाफोर जिथु BPF हान्जानि सुबुंफ्रा जिथु आंनि भिडिअ नायोब्ला बेखौल' गोसोआव ला मालाबाबो दा गनाय बे बाथ्राखौ एबारबो जिथु गनायोब्ला UPPL हान्जाया एबाराव खर' देरबाय आरो बेबा मा साल खालामदों UPPL आबा मा साल खालामदों थाङै थुङै ज' जाखाबाय होननानै लैहोर ट्रेक्टरनि छबियाव भट होनानै गावसोर आन्था ज'नो उनाव भटखौ मोननानै देरहायोबा माने गावसोरसो राजा जानो थाखाय मोनसे पलिसिबो खालामदों जानो हागौ आंनि साननायाव दै नाथाय रायजो राजाफोरनि साननायाव बा नोंथांमोननि मेलेमजिबिफोरनि माइन्डआव मा हाबदों आं बेखौ बुजाखै नाथाय जोंफोरनि सादा बुसानि बा नर्मेल मानसिनि माइन्डआव बेसो सानखांनाय फैदों आरोना मानो होनना बुङोब्ला एथ' दिननिफ्राय बबेयाव थैना थाखो बर'नि पलिटिक्स मोननाया ज' जानो थाखाय बहा थैनानै थायामोन दिनैसो फैनानै जिथिया 5 बोसोर सरकार सालायखांनायनि उनाव हाग्रामा महिलारी सारखौ जेब्ला आसाम सरकार बा आसामनि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बोखांफिननो नागिरदों नङा होमब्ला UPPL सरकारखौ जोगारनो नागिरदों बा अर्थात प्रमोद बर' सारखौ जोगारनो नागिरदों नेवसिनो नागिरदों दा
बे समाव बा बे खाबुखौ लानानै दिनै प्रमद बर' सारा ज' जानो थाखाय मानगोनां एबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारखौ थुलुंगा होदों नङासै होनबा सिंजों सिं बा थुनानै होदों नोंथाङा बिदि खालामदों नङाबा उफाय गैला जेबो राहा गैला बेफोरबायदि खोथा जादों दा बेखायनो आं सानो साबधान जा जोंहा BPFनि साफ्रोमबो जोंखौथ' डाइरेक्ट बुंहरखायो नों सासे BPFनि इउटुबार नों BPFनि खि मोनजानाय होननानै नाथाय जों एक फैसा एक नया जों मोनजायाखै बेबायदि नङा बाथ्राया जों UPPLनिबो जायाखै सोरबा BPFनि जायाखै सोरबा BJPनि जायाखै जों इउटुबार हिसाबै जों खोथाखौ बुंदों नाथाय सोरबायदि सरकारा सैथोयै सालायनो नागिरदों जों बेखौ नुहुरगासिनो दं बा नोजोर बोगासिनो दङ मानो होनना बुङोब्ला जोंहा NDBनि माखासे गोबांथार बिर जोहोलावजोफोर दङ बर' समस्यानि थाखाय मावनांगौ खामानिफोर गोबांथार गोदोसोनानै दङ एरिया ओनसोल डेभेलप खालामनो थाखाय गोबांथार खामानि दङ मेडिकेल गैयै जायगायाव मेडिकेल गायसननांगौ दङ कारेन्ट गैयै जायगायाव कारेन्ट होनांगौ दङ एक नाम्बारावनो हा हुनि सोमोन्दै जोंहा खामानि मावनांगौनि खामानि दङ दिनैसिमबो FRC एरियायाव थानाय सुबुंफ्रा FRC महरैनो थागासिनो दङ फरेस्ट एरियायाव थानाय मानसिफ्रा फरेस्ट एरियायावनो दंगासिनो दङ वाइल्ड लाइफ सेन्सुरियाव थानाय मानसिफ्रा वाइल्ड लाइफआवनो दंगासिनो दङ नाथाय दिनैसिमबो मा मावदों जेबो मावाखै दा बुंनो थाङोब्ला खोथाजों खोथा जोंनि सनितपुर जिल्लायाव जोंहा मानगोनां अशक सिंहाल बिथाङा मारवाली सासे बबे जायगानि बिथाङा बबेनि थागिबि दिनै आसामाव फैनानै धेकियाजुलियाव बिथाङा MLA धारायनानै देरहागासिनो दङ आरो सासे गुवाहाटीनि दै बिभागनिबो मन्थ्रि जानानै दङ बिथाङा मोननै बिबाननि दरमाहा जागासिनो दं सरकारनिफ्राय सेलारि जागासिनो दङ नङा होमबा दिनै बिथांमोन बायदिया एरिया ओनसोलखौ नाया डेभेलप खालामा हग्राजुलि धेकियाजुलि बेलसिरि गलाय दिनैसिमबो गोदोसोनानै दङ मानि खारनाव आरो बेफोराव बुंनो थाङोबा दुखु मोनो जोंहा BJP दलजों सिथाबनानै थानाय अशक सिंहालजों सिथाबनानै थानाय बर' लिडारफ्रा बर'नि सानैसो दैदेनगिरिफ्रा मा खालामनानै थादों बबेयाव उन्दुना थाबाय थादों नोंथांमोना जायगाखौ ओनसोलखौ एरियाखौ डेभेलप खालामनायनि थाखाय सिमां सुजुवाखै माथा मारदों ना मारियाखै दिनै सिंहाल बायदिजों सिथाब नोंथांमोना सिंहालनि गोदै रावाव गोजावनानै गरनैसो इलेक्सन खाथियाव थाखा फैसा मोनजायो बेखौल'सो नोंथांमोना गोसो होनानै दङ नाथाय दि नोंथांमोनहाबो मा बेनिफिट जादों सिंहालनिसिम थाखा मोननो थाखाय होसोनायावनो नोंथांमोना बेसेबां थाखा फैसा पकेटनि गारनो गोनां जादों बा खारदों नोंथांमोना बेखौ मिथिदोंना मिथियाखै बुजियाखै BJP आरो UPPL होनोबा एक नाम्बार थगायसुला दा बेनो जोंहा BTRआव दायो BPF आरो UPPL ज' जानो थाखाय जोंहा एबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारा गेजेरनि जानानै खावलायदों बाथ्रा मोजाङानोमोन नाथाय जागोना मारैहाय दिनै BPFआबो गंबाया UPPLआबो गंबाया अब्ला बिथांमोनखौ ज' जाहोनो नाजानाय मानि जाम्बा जानाय होननानैसो आं सानो आरोखि दा बेनोसै नोंथांमोना फुल भिडिअखौ नायनानै लादो ससे दंबावो अब्लानो नोंथांमोना निश्चय फारि बुजिनानै लानो हागोन তেওঁলোকে একেলগে কাম কৰিব লাগে একেলগে বুজাবুজি এটা চিন্তাত আহিব লাগে একেলগে আগবাঢ়ি যাব লাগে কিন্তু বিভক্ত হোৱা এটা যি মানে ৰাজনৈতিক এটা পৰিৱেশ পৰিস্থিতিত তাত নিশ্চয় আমাৰ আকাংক্ষা ক'তবা নহয় ক'তবা আধৰুৱা যদি হয় তেতিয়াহ'লে এইটো আমাৰ এটা ডাঙৰ বেদনা হ'ব আশা এতিয়াও আছোঁ কিন্তু আশা কেনেকৈ ফলপ্ৰসূ হ'ব এইটো সময়হে নিৰ্ভৰ কৰিব বড়ো জাতিৰ স্বাৰ্থতেই হওক বা আঞ্চলিক ৰাজনৈতিক দলৰ হাতত শাসনৰ বাঘজৰি ৰাখিবলৈকে হওক দুই নেতাক একেলগ কৰাৰ চেষ্টা বড়ো জাতীয় সংগঠনৰ